मैया सासे आंनि थाखाय नायनो थांदोंमोन आरो ना जोंहा फंबाया नाले फंबाया बेनिफ्राय बे सिख्लाखौ नुयोब्ला माने सासे गोलैखायोनो 10 जन थांबा 10 जननि गेजेराव 10 जन थांबाथाय 10 जननि गेजेराव सासे नङा सासे सोरबा सौथुगोन सोरबा फिट जानानै गोलैखागोन माने ओरैबायदि सुन्दुरि नामा साइज आं मिथिगौनो नामखौ बे उफाय गैया नामखौ होथ'नांला बे नामखौ आं ससे होनोसै आङो ओमफ्राय दानफिननांखागोन बे क्लिपखौ गेम 3 देरहासार भाइजान हाबायाव मा हरमारगोन आंनो आंथ' नोंनाव फैना नुफैजोब्बायलै गय बागानखौ गय बागाना आंनि नङालै सोरनिथ' बन्दकआवसो दंजोबो खाबाय बे खोथाखौनो दानस्लायजोबखाबाय ब्रादारा जा हेन्डसामखा बडि हेन्डसाम आं इउटुबाव नायबाय थायो बिसोरनि बाइक सालायनायखौ आं मेकआप लागायनानै थादोंलै क्रिसमासनि इसिबां हेन्डसाम मैया गिर्जायाव थांनानै देलायनानै दाबो दं मोजां आगैमोन आंनो मा संखो नोंसोरो ना फ्राय फान्थाव बाथोन बेनिफ्राय दाउ बाथोन आंनि आलादा ना बाजै नोंसा बोराय बुरै आंनो हाबायाव मा हरगोन नोंसानाव बिथारगोन आं गय फिथाइ जेसेबां संख्रि नांगौ होजोबगोन गय फिथाइ संख्रिया बेसेबां नांगौ संख्रिया जेसेबां नांगौ आं सलाय बानगोन सलाय अके सलाय बानग्राबो दंसो आंनो दै गुदुं फुदुंना फुदुङाखै नोंसोरो फुदुंदों ने ओमफ्राय जोंखौ हाबायाव इनभाइट खालामगोन ना मानो लिङा हाबायानो नैसो बन्द'आसो नायना हरगोन आंनो बे जायखौ लाङो नै बेखौनो लांगोन आं दा बे जायखौ लाङो नै बेखौनो लांगोन नागिरनानै मोननो थांलाय लाङाखिसै मैयाहाय दाबसे जायगायाव नायबोदोंमोन एकदमबारे बिथोर खनाना आरो बेखौ आं नोंजों मिलायगोन बायदि नुबोदों मैया गोलैलायनाया नुबा औ माथो नुबा गोलैलायनाय दंमोन बे नालिनि जाहैबाय बियो मानसिखौ नुबा गोलैलायनाय दं नामा मालाबा सफैनासो दंबावसै जोंनि फटकआ आं बुजि मोनथाराखैलै बुजि मोनथाराखै गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द बालाजाहार चिराङाव हाबफैबाय बेंटलनि एसे साहा फैनानै थुक्राझार बालाजाहार जायनि न'आव थांगोन जोङो माने लामायाव गय दंफांखौ नायोब्ला आसरित माबायदि माने ना बेफोरसो बेखौ देखायना हो माने गासै एरियायानो गय दंफांजों माने बुंफबनाय वाव बेफोरसो देखायजोबनो हानाय नंला हाबैबा नुगौमोन आरो ना ओरैबायदि वाव सलिड गय फिथाइफोरखौबो दा बुंसै माने न'सेनियावनो नर्मेलि 10 लेक मोननाय माने गय दंफां दङ बायदि मोनदां आयु आं दा क'क्राझारनिफ्राय फैदों जों गारि गंनै लानानै फैदो लोगो गोजा आंनि बेनिफ्राय जों बेरायनो फैदों वाव सलिड बेफोर गया न'सेयाव माने खै बिगासो दङ बायदि आलादा मोजां मोनबाय लोगो मोनना भाई ओरैनो न'सेयाव खै बिगासो बायदि बेफोर गया नर्मेलि ओरैनो नर्मेलि सोरबानावहाय 5 बिगा 5 बा दंखायो आरो ना दंखायो आरो ओमफ्राय माखासेनाव बिदिनो बारा दं आरो 10 बिगा सोरनावबा बेबायदिनो आलदा बेखिनि एरियायाव थानाय माने मेक्सिमाम 5 नि सायाव दं आरो ना न'सेयाव आयु मोजां मोनदोंना सलिड नोंनियालाय खै बिगा गयालाय आंना 6 बिगा दं नोंनियाबो 6 बिगानो ओमफ्राय आरो गोरलै गायबावगासिनो दङ टटेल 10 बिगासो जासिगोन माने बे एरियायाव कमप्लिट बेफोरबायदिनो बागान गोजा आरो ने आरो नै बैयाव थांबावबा 12 बिगा 20 बिगा गाहाम दंबावसो न'सेयाव
हरै फैबा नुबोगौमोन आरो नुबोगौमोन औ ने? नायगोन नायलांगासिनो थागोन वाव सलिड जायगा लामाफोरा नाय मालाय चिरांनि लामाफोरखौ नाय धुला औवा सिंजोमानि फाखा जाजोबनानै दंलै नै चिराङाव औवा सिंजोमानि फाखा जाना दं नायदो नै जोंनिया मेन लामायानो जाबावा बाक्साया फाग्लासो नै नाय मालाय गय बागानखौथ' लाजाखाला गय बागान आयौ नै औवा बारिजोमानि लामाया जोंनिया नायदो बाक्सायाव है आं बेफोरखौ नायनो थाखाय बेफोरखौ देखायनो थाखायनो फैदों नायदों नै नाय लामाखौबो नाय नै आयौ बागानफोरखौ नायनानै लादों नै करोर थाखानिखा आयौ बेफोरसो दा नै मालाय सिगाङाव खेथि मा मैगं जाखो बेलाय सिगाङाव गंनै खारगासिनो दं सलिड गय बागान सारि सारि वाव नायदो नै माबायदि बबाव सोरनियाव देरहासारनि ए भगबान हा देरहासारनिया मा लामाबो गैया एन्जर लामा सिखाव लामा ओरै थगायो बे लामा मोनसे गुवार दङनो जेसिबि सोग्रा गावनि जेसिबि सोग्रा आं दिनैसिम थांफेरनो मोनाखै माने देरहासार इस्लारिनि लामाया मोननै दङ मेन लामाखौ बे देखाया माने गय सिंनिखौसो देखायो बे देरहासार भाई आंखौ बोर होलै मोजां बोर होलाय खेबसे नों बायदि जानानै बिदि नङा मोजां बोर होलाय सानथामनि गेजेराव मोनथारनांगोन दिनैबो मोजां बोर हो नै बाबुआ बबे सासेया बेना ओरैबायदि नोंसोरबायदि जानो हाथां मोजां मोनदों जाबाय दे बाजै देरहासारनियाव माने ओरैबायदि जायगायाव दङ देरहासारा गामि एरियायाव सोरबा बुथारलायनानै बुलायलायनानै थैबाबो माने जेबो खबर मोननाय नङा आरोना ओरैबायदि साइलेन्ट जायगायाव दङ माने लादेन बायदि थानाय जायगायाव दं आरोना गय गेजेराव गामि एरियायाव बुथारलायब्लाबो माने जेबो फाथा मोननाय नङा माने